हेल' लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनायजों लोगोसे नोंसोरखौ बरायहरबावबाय लोगोफोर जों थिंजाय बासबारि नालमाटि गामियाव हाबा जाहैनो नागिरदों थांगासिनो दं Mahamaya Mondir lama jangan sampai deh. Basbari Salbari sing थांगासिनो dong. Monglaजरा बाजार मोनफैबाय नै जों लामाया गाज्रि गोजा बेखायनो GPS नायनायबो थांजाया बेखायनो सोङै सोङैसो थांनांगौ जादों लामाया नै बाहाय बिराद गाज्रि साइथेन क्रस खालामबाय मंगलाजरा साइथेन नै आन्दाय आन्दाय जोंखौ लांफैलायबाय नै बे बारजायानो नैबे नांगोनलै र' बे नांला सिगांनासोमोन नालाय बेना गारि फिसाबा हाबा जादोंमोन लामा गाज्रि हाबा लागोआव मोनफैबाय सफैबाय लोगोफोर नायदिनै ओंखारबाय गारि नङा दा फिदिंनाया होनदां आयौ गैला आं दासो मोजां मोनफैलायथारबाय आं नै इसोर ओंखारला नामा ओंखारबो ओंखारला फैयोबा बिदिनो गोजानाव फैनांगौलै लामाया एसे दस्राद्राय नायदो लोगोफोर नै बेबायदि साजायदों ओमफ्राय नुग्रा मानसिफोरा आन्दायखो नै बेनिनो बिगुमै असेमोन बेनिनो हाबा हौवा गोदाननि नामा फुलेस्वर आरो हिन्जाव गोदाननि नामा जुगामि
लकेसन नों हरनो हायामोन अनसो हरजायोब्रा जोंनिजों लोगोफोर आलासि सिनायथि लागासिनो दं गुमै गोदानखौ थाखाय जों साहा लांखांबाय सिनायथि लागासिनो दं सोर फैया सानैल' आलासिनो ओंखाम जाहोनांदों बेवाया बेनो आंना लोगोफोर नायदो नैबे गुमैया आंनि बेवाय असेनि बिदा आं गुमै जायो बेखौ जों बेवाय सफैबाय दा नोंसिनि गामिया मा गामि मोनलाय लालमाटि मा लालमाटि जायो क'क्राझार मंगलाजरा गोलैना बासबारि ओमफ्राय नैबेना बेखौ आं गुमै जायो नालाय बे आब'निया मा गामि दतमा मावरियागाव आंनाबो दतमा कासुकाटानि हिन्जावा नुबायना लोगोफोर नैबे गुमै मोननावनो आं आलासि जाफैदों जानोसै दे ओंखामखौ नै जाखांबाय लोगोफोर हेल' लोगोफोर जों जाखांबाय गुमैनि हाबाखौ दा जोङो नै बिदाय होनोसै गुमैखौ जय गुमै आरो आब' जों गासिबो फारि फारि बिदि लानोसै नै बिहामजोसो आब'नि गामियाव जानाय बागान गुमै बेबो गुमै आंनि गुमै आरो नैबे बिमाय असे जायो बिमानि फंबाय नैबेनि बिमानि फंबाय बे आंनि गय हाफैनाया बे नागिरमेनमोननि बिमाजों फिसा बिमाजों न'निथार लोगोफोर सिनायथि लानाया जोब्बाय दानिया ओंखारबाय जोङो थांनो लोगोफोर हाबा जानानै थांबाय मोनजाखो जानाय लोंनायफ्रा मोजां मोनजादोंथ' बाय बाय थांदो दे जोंबो थांसै मोजां मोनजादों होनलांबाय गाखोफिनबाय बोरै जाखो बोरै थांदों बोरै फैफिननांगौ जेरैबाबो सहै अब्लाबो सिनायनांगौ दा लामाखौ जायै लोङै गाखोफिनबाय दे लामाया गोनो गोथो आलदा दिंदिंया जायै लोङै हाग्रा गेजेर गेजेर फैफिननानै जों नै गसाइगाव थाव मोनफैबाय जाना फैना गसाइगाव मोनबाय लोगोफोर क'क्राझार मोनफैबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो आंनि ध्रुबजित ब्लग चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लादो